उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दैमु नोगोराव 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुमाया आंनि आंगो गामि खाथियावनो जादों, बेखायनो रंजानाय मोनदों। राजखान्थिनि लामायाव बुंनाया आलादाब्लाबो साननाय नोजोरा मोनसेयानो, जों बर' हारिखौ गावस्रानो हाया। बे बाथ्राखौ बुंदों बिक्रम दैमारिया। 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुमनि दिन्थिफुंसालियाव नुजाथिनानै बे जथुमावनो बिपिएफनि बारग' इएम लोमस्राव दैमारि, बारग' इएम बनजार दैमारि आरो दानि बिटिआर सरकारनि इएम ड निलुत स्वर्गियारिजों ज' गिदिंनाय नुथाय। आङो जोबोर गोजोननाय मोनदों दिनैनि बे जोंनि डिमाकुसि ओनसोलाव दैमु नोगोराव 64थि बोसोरसालिया जथुमा बर' साहित्य सभानि आंनि गामिजोंनो नांजाबनाय ओरैबायदि मोनसे खाथि जायगायावनो दिनै बर' साहित्य सभानि बे प्रग्रामा जादों, बे जथुमाया जादों। बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेनिखायनो आं बिखेक जेबो खामानियाव बाहागो लानो हायाखैब्लाबो, जेबो कन्ट्रिबिउसन होनो हायाखैब्लाबो, आं दिनै आंनि आंगो गामि खाथियावनो जानायखाय, बे दैमु नोगोराव जानायखाय आं खुसि मोनदों। आरो माब्लानि दिनाव बबे समाव जों आरो बेबायदि गामि खाथियावनो प्रग्राम जाबावनाय नुबावगोन, बेखौ जोङो माब्लानि दिनाव आसा खालामनो हागोन, बुंनो हाया। बेनिखायनो आंनि साननाया बेनो, बुंनाया बेनो दे आंनि आंगो गामि खाथियावनो जादों, रंजानाय मोनदों, गोजोननाय मोनदों। आरो बिब्दिनो गोबां दैदेनगिरिफ्रा फैदों। जोंहा दिनै बिभिन्न राजनितिक दोलनि दैदेनगिरिफ्राबो फैदों। जोंहा बनजार सार फैदों, लोमसाव सार फैदों आरो गोबां दैदेनगिरिफोरबो फैदों। बिथांमोनाबो बाहागो लाफैदों, एग्जिबिसनाव हाबफैदों, नायफैदों। बेबायदिनो बयखौबो बाहागो लानानै जेन बेवहाय रंजाफैनो थाखाय, बाहागो लाफैनो थाखाय आङो खावलायदों। बेयाव जेबो गैया, रंजानाय आरो जोंनि मिथिनो गोनां किसुमान एग्जिबिसनफोर दङ, बेफोरखौ जेन मिथिलाङो होननानै आं आसा खालामो। नंगौ, जों जेब्ला बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादाव जथुमा जायो, बयबो गासिबो दुखु निदान गासैबो बावगारलायनानै इउनिटि मोनसे जोङो नुयो, बर' हारिया थारैनो दङ होननाय नुयो। बाट बै बुस्थुआ जेब्ला गोमालाङो, बावलांनाय हमनानै गावबा गाव एना एनि जानायनि बेलायाव सारा मा फोरमायनो सानो? बेबायदि एखुथा थायोबा मा मुलाम्फा जागोन? जोङो राजनितिक भाबै एना एनि माब्लाबा जानो हागौ, बुंनो हागौ, सोंखारिज्लायनो हागौ। नाथाय जोङो गोसो सिङाव रावबो एना एनि गैया, बेखौ जों सानना लायो। माब्लाबा बुंनायजों, साननायजों, खामानि दामानि मावनायजों आलादा जानो हागौ राजनितिकनि थाखाय, नङा होमबा? खिन्थु गोसो इसिङाव जों मोनसेयानो दङ। आरो जों बेबायदिनो लोगोसे जोङो गथायसेनो थागोन। बे समाव आरो जोंहा बारा गोबाव सम गैया, बारा गोजान नङा। जों बिब्दिनो ज' जोङो प्रग्रामफोरखौ खालामलांगोन। साननाय नोजोरा एखेयानो, नाथाय बुंनाय लामाया आलादाबाबो गोसो सिंनि साननाया जोंहा थिगानो दङ। 64थि बोसोरसालि जथुमाया जानानै दिनै सोलिबाय थादों। बेनि गेजेरजों गोबां बर' हारिनि थाखाय नांग्राफोर गोबां मुंख्लं जालांबाय। बेनि थाखाय मा गोसोखांथि बिलाइ होनो सानो नोंथाङा? आङो बेखौनो बुंगोन, जोङो बे जोंनि दिनैनि बे 64थि बोसोरसालिया जथुमायाव जायफोर सेन्ट्रेलनि मिनिस्टारफोर फैगोन, सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोर फैगोन, गभर्नरफोर फैगोन, गोबां गिदिर नेताफोर फैगोन। बै समाव जेब्ला बिथांमोना स्पिच होलांगोन, जोंनि गेजेराव बायक'फोर होलांगोन। बायक' होलांखांनायल' जायालासेनो जोंनि इसुफोरखौबो गथायसे जिरायनानै रायज्लायनो, फोरमायनो, फिडबेक लानो थाखाय आं दिनै लिडारफोरखौ खावलायगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनखौ जोङो दिल्लीयाव बबेबा सेन्ट्रेलाव थांनानै लोगो हमनाया गोबां गोजाननि खोथा, नङा होमबा? बिनिखायनो सम थानायावनो, सम मोननायावनो बिथांमोनखौ जों लिंख'नानै लाबोनो हादोंब्ला जोंनि जाथिनि गांनाय उखैनाय आरो किसुमान प्रब्लेमफोरखौ खाथियावनो, आंगो गामियावनो जिहेथु फैदों, रायज्लायनानै सोंनाय फिननाय लालायनो थाखाय आं दिनै बेखौनो खावलायगोन। लास्टनि खालामो नोंथांनाव, बेजों लोगोसे दिनै नोंथाङा सासे राजनितिकनि जानानै दिनै नोंथाङा मा बुंनो सानो? दिनै गोबां इस्युसआ नांथानानै दङ। बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों दाख्लैबो फोरमायदों, गोबां जोंहा रायज्लायनो गोनां दङ। मानो होनबा बर' हारि रावा गोमानो हमलांगासिनो दङ। दा बेनि थाखाय जों गोबां बेबायदि जों एजेन्डाखौ लानानै जों रायज्लायगोन होनना बुंदों डेलिगेट मिटिङाव। मा बुंदों नोंथाङा बेनि बेलायाव? बेथ' बिराद मोजां खोथा। जुदि इसुखौ लानानै रायज्लायोब्ला रायजोआ समर्थन होलांगोन। सासेबो रायजोआ दिनै बर' समयसाखौ थालांनायखौ लुबैया, रावबो दिनै मेगन साया, बेयाव हुजुग होयो। मालाबा राजनितिनि थाखाय मालाबा खोथायाव बुंनो हागौ, नाथाय गोसो सिङाव दङ। मोजां मोनदों
बर' साहित्य सभाया बर'नि इसुफोरखौ लानानै सिगां फारसे आवगायलांनायखौ जों वेलकाम खालामगोन। थेंक इउ।